और मनु बंकुल सिलासरी कैसा 28 नंबर लास्ट सिनी टीटी एडिशन कन्स्टिट्युएन्सी लास्ट एक सीट आसन जे तिनी बुबागेरा बाई यांगो आनो ऑब्जर्वर नि दायित्व रिमानि यागुलो आं और तिनी फाइसा फाइका तिनी सिनी मनु बंकुलो जे रैली खाइनानि अमनि मेन उद्देश्य का बुसकांगनि सालो बुबागेरा जे एक जातीय राजनैतिक दल बा जे चैलेंज खालायमानि तिनी मनु बंकुलनि चिनि वारियर्स रक बुसुक फान दं मनु बंकुल चिनि फान बुसुक उंगुइ तंखा अबनो जों तिनी बुसकांगो लुकुरंनि बुसकांग टु फाइनानि बागैनो जों तिनी मनु बंकुल कासे रैली खाइनानि जोंखा खालाय मनु बंकुलनि जे हावा ताबुसुक पर्यन्त जेता अरनि जे चिन्थम जों अर मार्जिन बुट बायचिनि कैंडिडेट चिनि ताखक मनिन्द्र त्रिपुरा बर काहाम बुट बायजि दिनाय एबा आंखा खालायो आं बनो सुबानानि फायो बुबागरेन खरकसा वारियर्स हिसाबै आंखाय खालायनाय फाइनाय 12 तारिखो जत तिनिनि जे अरा आसे नायथथक आसे कतर रैली हयतो म मनु बंकुलनि लाइबुमाबो कायसा मारिउं टंग्रांगन जे मारि उंनाय मनो जे मनु बंकुल मुसक बाजारो मुसक कायसा रैली कतरुंखा म तिनि लुकुरक नुगनाय मीडियानि बुसकांगै एका आंखा खालायो जों बुसकांगनि सालो अमरसे तेबो कतर मनु बंकुल चिनि मास गेदारिं नै जखन बुबागेरा अर फाइनाय आफ्रोका चिन कंनाय जों खाखलायो आगामी दिनाव जों सिटनो चिनि यागो तुबुइ माननाय हिनि